बसुमतारी जे बीटीसी को फानबाय होननाय माने मा बुंनाय जाखो बिथांमोन फंनैसो खोथा बुंदों जे बीटीसी को बासायनांगौ ठिकादारफोरखौ बासायनांगौ हाग्रामा महिलाखौ बासायनांगौ हाग्रामा महिलायाथ' बीटीसी जानो हाया मानगोनां कास्टमखौ बुंनो सानो जे बा बर' रायजो राजाफोरखौ बुंनो सानो जे बीपीएफनि खुन्थिया थंथाम जान्थिनि मोनसेनि खुन्थिया थंथाम जायो बे जान्थि खुन्थिया थंथामनि गेजेराव चन्दन ब्रह्म दङमोन आरो बिनिफ्राय मानगोनां हाग्रामा महिलारि सार दङमोन मानगोनां खाम्फा बरगयारि सार दङमोन बिथां खुन्थिया थंथामनि गेजेराव दाखालै बयसो थंसे खुन्थिया चन्दन ब्रह्म बिथाङा फैनानै जोंनि इउपिपिएलआव जयेन जाफैबाय दा बिथांमोननि गेजेराव सानैल'सो नेतृत्व दंबावो बे जाहैबाय खाम्फा बरगयारि आरो हाग्रामा महिलारि सार दा हाग्रामा महिलारिजों आरो खाम्फा बरगयारिजों नोंथांमोना बयबो मिथिलायगौ जे दैजों थावजों जेरै गोरोबलाया नंगौ आङो मैयाहाय नुदों जे दतमायाव बिथांमोननि मोनसे मेल दङमोन बीपीएफनि बेवहाय बुंदों जे जों दा जिथु बिटिआर सरकार बा इउपिपिएल मानगोनां प्रमद बर'नि दैदेननाय जिथु सरकार बे सरकारा दिनै बीटीसीखौ फानबाय होननानै बुंदों दा बे बेलायाव आं बेखौ बुंनो नागिरदों जे बिथां मानगोनां कास्टम बसुमतारी जे बीटीसीखौ फानबाय होननाय माने मा बुंनाय जाखो बिथांमोन फंनैसो खोथा बुंदों जे बीटीसीखौ बासायनांगौ ठिकादारफोरखौ बासायनांगौ हाग्रामा महिलाखौ बासायनांगौ हाग्रामा महिलायाथ' बीटीसी जानो हाया हाग्रामा महिलारिया सुक्ति खालामनानै बीटीसीखौ सुक्ति खालामना लाबोदोंमोन बे बेलायै बिथांमोना सरकारबो गठन खालामनानै बिथांमोना 17 बोसोर सरकार सालायबोदोंमोन बीपीएफ दल हिसाबै दा बिथांमोननि सरकार गैयै समाव बीटीसीआथ' जेरै दङ बिदिनो दङ दिनै बीटीसीनिफ्राय थांनाय 2020 मायथाइयाव बिटिआर सुक्ति जालांबाय बे सुक्तियाव दिनै एनडिबिनि मोनब्रै फ्रेक्सन आरो एबसुजों लानानै दिनै एनडिए सरकार बा भारत सरकारजों सुक्ति जानायनि उनाव दिनै जोङो सान्थि गोरोबथाखौ मोननो हाबाय सान्थि गोरोबथाजों लोगोसे जों दिनै बीटीसीखौ बिटिआरसिम आपग्रेड खालामनो हाबाय दिनै मोनब्रै 40टा समष्टि दङमोन जोंनि बीटीसीआव 40टा समष्टिनिफ्राय दिनै 60टा समष्टि जानो हाबाय बे 60टा समष्टि जानाय लोगो लोगो जों सानजा फारसे जों गावनि जिथु जोंनि बीटीसीनि जिखिनि सिमा दंमोन बे सिमाखौ जों बारायलांनो हाबाय लोगोसेयैनो जोङो दा दिनै जिखिनि खामानि मावदोंमोन बिथांमोना 17 बोसोराव बे हिसाबै बुंनो थाङोब्ला जों 3 बोसोराव बेनिख्रुइ बांसिन स्पिडआव जों खामानि मावगासिनो दङ दिनै जोङो न' बां पिएमजिवाइ न'नि खेथ्रआवनो बुं बा मानसिफोरनो हा पाट्टा राननाय होनायनि बेलायावनो बुं बा जों गोबां आसनिफोर लानायनि बेलायावनो बुं जों दिनै थांनाय 17 बोसोराव जिखिनि खामानि मावदोंमोन बिथांमोना रायजो राजाफोरनि थाखाय जों बे बेलायाव जों बिनिख्रुइ बांसिन खामानि मावनो हादों होननानै आङो बिथांमोनखौ बुंनो सानो दा बेखायनो आङो मानगोनां कास्टमखौ बुंनो सानो जे बा बर' रायजो राजाफोरखौ बुंनो सानो जे बीपीएफनि खुन्थिया थंथाम जान्थिनि मोनसेनि खुन्थिया थंथाम जायो बे जान्थि खुन्थिया थंथामनि गेजेराव चन्दन ब्रह्म दङमोन आरो बिनिफ्राय मानगोनां हाग्रामा महिलारि सार दङमोन मानगोनां खाम्फा बरगयारि सार दङमोन बिथां खुन्थिया थंथामनि गेजेराव दाखालै बयसो थंसे खुन्थिया चन्दन ब्रह्म बिथाङा फैनानै जोंनि इउपिपिएलआव जयेन जाफैबाय दा बिथांमोननि गेजेराव सानैल'सो नेतृत्व दंबावो बे जाहैबाय खाम्फा बरगयारि आरो हाग्रामा महिलारि सार दा बे हाग्रामा महिलारिजों आरो खाम्फा बरगयारिजों नोंथांमोना बयबो मिथिलायगौ जे दैजों थावजों जेरै गोरोबलाया बेबायदिनो थारमाने हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारि बिथांमोननि गेजेराव थारमाने गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट्स हरनाय जागोन
फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7,999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।